लोगोफोर नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबाय मा भिडिअ ओमफ्राय आरो बांसिनानो नुखादो फेसबुकआवहाय एसे दुखुनांथाव आरोना नोंथांमोनाथ' बे थाम्बनेलाव नुदोनो नाथाय जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नाया बिसोर जेबो बुजिनाय नङा आरोना आरो बांसिनानो फेसबुकखौ नुखादो बिसोर बुजिखादो मा भिडिअ ओमफ्राय जायफ्रा नुवाखै नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना बे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय। आं मोनसेल' बाथ्रा बुंनाय आरोना जोंनि दिखियाजुलि बाथासिफोरनि मानसिफोरखौ उन्दैनिफ्रायनो आं इमान खस्थ' खामानि मावनानै इमान खस्थ' खालामनानै आं देरबोबाय इमान खस्थ' खामानि मावनानै आङो माने इमान खस्थ' खामानि मावनानै आङो इमान उन्दैनिफ्राय जाय जाय नुदों आंखौ मिथिखायो ओमफ्राय दिनै जिखुनु माने दावराव दावसि जाबाय बेयाव लोंनानै फैनानै आंखौ स्टेसनाव आं लोगोनाव फैनो नागिरनायावहाय आंखौ स्टेसनाव जिबायदि बाथ्रा बुंबाय ओमफ्राय पार्सनेल बे आंखौ एटेक बुंबाय जानला मोनला आंनि बाइक लानाय मा लांनाय बाथ्राफोरखौ पार्सनेलि एटेक आंखौ बहुत गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंबाय आंखौ स्टेसनाव फैनानै ओमफ्राय बेयावहाय बहुतटा मानसि सापर्ट दं जोंनि दुलाराय बुंलाङो जोंनि माने बहुतटा मानसि जोंनि गिदिर गोलाव मानसिफ्राबो बहुतटा सापर्ट दङ बेवहाय जोंनि बुजिना मानसिफ्रा बहुतटा सापर्ट दङ जोंखौ जिखुनु मानसिफ्रा उन्दैनिफ्रायनो नुखादों जाय जोंखौहाय उन्दैनिफ्राय जाय जाय नुबोदों बेफोरबायदि मानसियाबो सापर्ट दङ बेफोरावहाय बेफोर बुंनायफ्राव जायबायदि मानसिया जोंजों बराबरि खालामनाया बेफोरबायदि मानसिया सापर्ट दङ जोंजों सापर्ट दङ बेफोरबायदि मानसि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनायफोरजों जायबायदि मानसिया जोंखौ उन्दैनिफ्राय नुबोदों जोंनि खस्थ' खालामनायखौ नुबोदों जों उन्दैनिफ्राय मा मा मावदों मा मा मावाखै जोंनि उन्दैनिफ्राय 2017निफ्रायनो आं बाहेरायाव थाना खामानि मावगासिनो बेफोरबायदिखौ नुवाखै आंनि बाइक लानाय मा लांनायखौ नुदों आं 2017निफ्राय आं बाहेरायाव थाना खामानि मावदों बेफोरखौ नुवाखै आं उन्दैनिफ्रायनो इमान खस्थ' खामानि मावबाय स्टेसनाव इमान हाजिरा मावबाय अन्थाइ बाला दैखांबाय बेफोरखौ नुवाखै खिन्थु आं दा बाइक गंसे मा इमायाव लाखो बेफोरखौनो बिराद नुनानै बिराद मेगन सानानै बहुद आंखौ गाज्रि बाथ्रा बुंबाय दिनैनिफ्राय आङो इउटुबखौ आङो सलायनाय जानाय नंलिया जिबायदि बाथ्रा बुंबाय आयौ जोंनि दिखाजुलि मानसि ओरैबायदि नेर' माइन्डनि मानसि दं ओरैबायदि गोरों गोरा मानसि दं आंनि बिमा बिफाखौ लाइनाव लानानै बुयोनो आंनि लोगोखौबो मैया दोखो दोखो दहायो इमाननो जानला मोनला स्टेसनाव गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानै आंनि लोगोखौबो दहाय बुबाय आंखौबो नारला नारसिखांबाय आंनि लोगोनाव गथाय गोदोनायाव सिन गोजा ओमफ्राय आंखौ बहुदटा खोनासंथावै बाथ्रा बुंबाय आंनि लोगोनावनो देखायनो आङो नै जोङो स्टेसनावहाय दंमोन आरोना आंनि लोगोनावहाय नै जेनिमोनाव फैनो नागिरदोंमोन जोङो स्टेसनाव टिकेट दाना जिरायना दंमोन ओमफ्राय आङो जों जिरायना थाबाय थानायाव जाय फैनानै जानला मोनला बुङो गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंफैनायावहाय बेयो जानला मोनला नांलायफैनानै बाथ्रा बुंबाय ओमफ्राय जों लोंनाय मानसि होननानै जेबो बुङा खिन्थु पार्सनेलि मेसेज खालामना फन खालामना ओरैबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदों गावसोरथ' बिमा बिफानि सायाव उदां उदां सैमा फाग्ला बायदि जानानै बिमा बिफानि सायाव जानानै जोंफोर उन्दैनिफ्राय इमान खस्थ' मावनानै 2017 साननानै 2017 आङो बायहेरायाव खामानि मावनानै बेसेबां खस्थ'यै आं देरबोदों बेफोरखौ नुवाखै जोंनि बाथासिनि मानसिफ्रा खिन्थु दायो थाइसे थाइनै फैसा जमा खालामनानै आङो बाइक इएमआइआव मा लाखो आङो मट' ब्लगिं मा खालामखो बेखौनो बहुदटा मानसिफ्रा जानला मोनला बायदिसिना बाथ्रा बुंनानै आंखौ पार्सनेलि एटेक खालामनो पार्सनेलि इमसनेलि ब्लेकमेल गाज्रि गाज्रि बाथ्रा खालामनो गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदों जोंनि मानसिफ्राबो दङ जोंनि नामल' खारिया जोंनि गिदिर गोलाव मानसिफोर दङ जोंनि बाथासिनि बहुत जानागुरु लोंनानै जानानै अभार एक्टिं अभार स्मार्ट गोजा गासिबो गावसोरबो एक नाम्बार गाज्रि गोजाखा मालायखौ बुजायनो फैयो बेवहाय नामल' खारिया आङो बेवहाय गासिबो बुजायनो एक नाम्बार नङाबा गावसोरबो एक नाम्बार गोजाखा दानो नाम थांखिबा जोंखौसो बुनो होसोगोन बुनो नागिरगोन बुगोन खिन्थु गावसोरबो एक नाम्बार गोजाखा साला ओमफ्राय आंखौ पार्सनेलि इमसनेलि एटेक खालामदों आंनि बिमा बिफाखौहाय रायजो लानानै लिंनानै बुनो मानो बायदिसिना बुंदों आंखौ बाइक लानायनि बायदिसिना बुंदों आङो प्रुफ होजोबगोन दे आं मारै बाइक लानाया आं मारै सैमायो बाइक माने गावसोर मा मावो आंनो प्रुफ होदों आङो होगोन बिसोरो मा मावो आंखौ इमसनेलि ब्लेकमेल खालामदों आरो आंनि लोगोखौ माबायदि बुदों इमान गाज्रि बाथ्रा बायदिसिना बिदि स्टेसनाव फैनानै जोङो लोगोनावहाय फैनो ओंखारनायखौ बे आंखौ बायदिसिना टर्चार खालामबाय दङ जानला मोनला बाथ्रा बुंनानै जोंनि गोरों गोराफ्रा बेनो नामा बुजायनो नागारो जोंखौ उल्थायैसो गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानै जोंखौसो गाज्रि लाइनाव बाथ्रा बुंगासिनो बायदिसिना बिदिबोसो बुङो
आङो मटब लोङिखौ बन्द' खालामनाय जासिगोन आं जेबो खालामला बाइक साइक फानजोबनोसै तो लोगोफोर बेनोमोन आरोना भिडिअआ नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबायानो आरो बांसिनानो फेसबुकआवहाय नुदों आरो जायफ्रा फेसबुकआव नुवाखै बे आंनि इउटुबजों नुबाय आरोना माने एसे बुदों आरोना सिख्लाफोरखौ मानि जाहोनाव बुदों नोंथांमोनाथ' खोनाखाबाय तो नोंथांमोना आरो मानसिफोरखौथ' सिनायखादो सोर तो बेनोमोन आरोना भिडिअआ एसे दुखुनांथाव तो जिखियानो जाया माथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आं बेखौनो दिन्थिनो होननानै खालामनाय जाबाय आरोना माने जिया रानिखौथ' सिनायखायोनो गासैबो तो राइडार तो जिखियानो जाया माथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना माने बे भिडिअखौहाय आङो फेसबुकआवहाय मोननानै दुखु नांदों तो जिखियानो जाया माथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना तो बाय